खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा एबा बिटिसिनि सरकारा नोंथांमोननिसिम गाबोन राङारि अनसुंथाइखौ होसिगोन नोंथांमोना गोसोआवथ' दंखायो जानांगौ नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय बिपिएफ दोला नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन इलेक्सननि समाव हापाता होगोन होननानै लाइमोनफोरनो सासेयाव बिथांमोना सोरनोबा 4 लाख सोरनोबा 5 लाख सोरनोबा जोङो 10 लाखसिम राङारि अनसुंथाइ होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नाथायबा बिथांमोना दायो बेबादि होला सासेयाव बिथांमोना दायो 2 लाख करै लाइमोनफोरनो फैसाखौ होसिगोन गाबोननिफ्राय आरो बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आरोबाव बेखौबो होदोंमोन बिथांमोना रादायाव जे बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होननानै बेंगुरा सुबुंफोरनो फैसा होगोन होननानै गोरिब न'खरनो बिथांमोना राङारि अनसुंथाइ होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेफोर रादाय होनायखौ नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा गाबोननिफ्राय मावफुंनो थाखाय थांखिखौ लाबाय जोंहा गाबोन फेब्रुवारिनि 10 थारिख गाबोन जोंहा बिटिसिनि गोरोबथा सानबो दा बेनिखायनो बिथांमोना गाबोननिफ्राय मावफुंनो थाखाय दायो थांखिखौ लाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे गेजेरजों माखासे आपडेटसो हरनो सानदों जेनेबा सोरबायदिया फैसाफोरखौ मोनगोन दा बेफोरनि बागै दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो बेनो जाहैबाय जोंहा नैबे इस्ताहार बिलाइ एबा रादाय बिलाइ नैबे बिपिएफ दोलोआ एमसिएलनि इलेक्सननि समाव एबा बिटिसिनि इलेक्सननि समाव बिथांमोना होनाय रादाया बेनो जाहैबाय दा बिथांमोना मोनबाय रादाय होदोंमोन बे गिदिर रादाया मोनबामोन आरो दा बे मोनबा रादाया नोंथांमोना बेखौ मिथिना लाफिनदो बिथांमोना बुंदोंमोन हा पाट्टा होगोन होननानै दा बे हा पाट्टा होनाय खामानिखौबो बिथांमोना नैबे बिटिसिनि सरकारा गाबोननिफ्राय बिथांमोना मावफुंनो थाखाय थांखिखौ लाबाय नाथायबा एक्जेक्टलि बेखौथ' मिथिना मोननो हानाय जायाखै गाबोन खै हाजार जनसो एबा खैस' जनसो मानसिफोरा हानि पाट्टाखौ मोननो हागोन दा बेखौथ' मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै जिखियानो जाया मानो गाबोनथ' गासिबो मोनजोबनो हानाय नङा जेनेबा हा पाट्टाफोरखौ बिथांमोना गाबोनथ' होजोबनो हानाय नङा बेथ' जाथावना नङा जेनेबा बिथांमोना गाबोननिफ्राय स्टार्टसो खालामजेनगोन आरो नैबे खामानि मावनायखौ हा पाट्टा होनायनि खामानि मावजेननायखौ बिथांमोना गाबोननिफ्राय होजेनसिगोन बिनिफ्राय एफानि उनफ्राव नोंथांमोना सोर मोननांगौ सोर हा पाट्टा मोनथावो नोंथांमोना मोननो हागोनखौ बिथांमोना बुंदों आरो दा बिनिखायनो आराम्भखौ बिथांमोना गाबोननिफ्राय खालामसिगोन हा पाट्टा होनायखौ आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननिसिम बुंदोंमोन लाइमोनफोरनो जोङो जायफोर माने इडुकेटेड फरायसाफोर बिनिफ्राय साख्रि बाख्रि मोनाखै नाथायबा बेजों लोगोसेनो बिथांमोना नैबेखौबो बुंदोंमोन गोबां जोंनि नैबे बिटिसिआव एमए बिए एमकम एमएससि गोबां जाथारबाय आरो बेजों लोगोसेनो साख्रि बाख्रि मोनै गोबां दङ आरो बिनिफ्राय फरायनानै थानानैबो माने सोरबा सोरबाथ' साख्रिखौनो माने लानोबो गोसो जाखाया बिथांमोना फालांगि मावनानै जानो लुबैयो होननानै बिथांमोना बुंदोंमोन बिनिफ्राय बिथांमोना नैबे बाथ्राखौ बुंदोंमोन जोङो सोरनोबा 4 लाख होगोन सोरनोबा 5 लाख सोरनोबा जोङो 10 लाखसिम राङारि अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना रादाय होदोंमोन दा बेखौथ' बिथांमोना दायो 10 लाखसिमथ' थाङासै बिथांमोना दायो नैबे लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करै फैसाखौ होनो नागिरबाय दा बेखौ गाबोननिफ्राय बिथांमोना मावफुंसिगोन नाथायबा जायफोर नोंथांमोना नैबे 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाय नोंथांमोना गाबोननो मोनजोबनो हागोन 2 लाख फैसाखौ बेबादिबो सानोना जेनेबा जायफोर एप्लाइ खालामनाय नोंथांमोना एसे उनाव सोरबा मोननोबो हागौ गाबोन सोरबा नोंथांमोना मोनगोन बेथ' बाथ्राया नंगौ नाथायबा गाबोननो जायफोर एप्लाइ खालामनाय नोंथांमोना गासिबो फैसाखौ मोनजोबनो हागोन बेबादिबो नोंथांमोना साननो नाङा दै नोंथांमोना एसे धैर्य हमनो नांगोन गाबोननिफ्रायसो बिथांमोना स्टार्टखौ खालामदों नालाय दा बेनिखायनो गाबोन माखासे मानसिफ्रा मोनगोन 2 लाख फैसाखौ बिनि उनाव बाखिखिनि मानसिफ्रा एसे उनाव मोनगोन बिथांमोना चेक होगोन आरो नैबे 2 लाख थाखानि दा बिथांमोना 2 लाखखौनो एक्जेक्टलि होजोबखागोन ना 1 लाख करै बिथांमोना चेकखौ होगोन दा बिनि बागै मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै गाबोन प्रग्रामा जाबासो मोजाङै मिथिना मोननो हानाय जासिगोन नाथायबा बेनो आरो बाथ्राया सोर सेलेक्सन जाखो दा बेखौ मोजाङै मिथिना मोननाय जायाखै सेलेक्सना ओरैबायदि जाबाय जानो हागौ जेनेबा फर्माथ' लिमिटेडसो फैदोंमोन नालाय दा बेनिखायनो बे फर्मखौ सोर फिलआप खालामना हरनो मोनखो बिथांमोनानो माने नैबे 2 लाख फैसाखौ मोनगोनखौ बिथांमोना आसाखौ लानो हागोन मानो होनोबा फर्मानो लिमिटेड फैखादोंमोन होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों बबेबा मोनसे प्राइमारियाव माने 4 3 2 बेबायदिल' माने फर्म फैदों होननानै आं मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो लिमिटेड फर्म फैनायखाय बे जायफोर नोंथांमोनानो एप्लाइ खालामना होनो हानाय अब्लानो नोंथांमोना माने नैबे 2 लाख फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय
ओरैनोथ' लाइमोनफ्रा गोबांनो उथ्रिसारखादोंआनोसै गासिबनोबो एप्लाइ खालामनो मोन्थायखौ होनांगौमोन होननानै बिनि उनाव सोर मोनो सोरखौ सेलेक्ट खालामना होयो बे उननि बाथ्रा जागौमोन लाइमोनफ्रा बेखौथ' गासैबो मिथिजोबखागौ जेनेबा गासिबनोबो साफा 2 लाख करि फैसाखौ होजोबनो हागोन सरकारखौ बेखौबोथ' लाइमोनफ्रा सानखाया बेखौ गासैबो मिथिजोबखायो अब्लाबो माने एप्लाइ खालामनो मोननाय मोन्थायखौ माने सरकारा होनांगौमोन अब्ला लाइमोनफ्रा गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन जोंबो एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा जोङो सेलेक्ट जायासै बेबादि जागौमोन बाथ्राखौथ' गासिबो लाइमोनफ्रा मिथिखायो नालाय जेनेबा गासिबोथ' मोनजोबगोन बेखौथ' माने गासिबो मिथिखायो बेबादि बाथ्राया जाथावना नङा बेखौथ' मिथिखायोआनो बुंनायाथ' आंना जालायलांबावासैसो दा जिखियानो जाया मानो गाबोन जायफोर बिथांमोना 2 लाख थाखाखौ मोननो थांगासिनो दं जोबोद मोजां खौरां नोंथांमोना 2 लाख फैसाखौ लानानै मोजां खामानिखौ मावनानै जाबानो जाबाय नोंथाङा मा खामानि मावनानै जानो नागिरदों बेखौ मोजाङै नोंथाङा मावबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनासै नोंथांमोनाबो एसे दैज' हमलायदो मानो होनोबा बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों नालाय बोसोरफ्रोमबो नोंथांमोननिसिम फैसा होगोन होननानै साख्रि बाख्रि गैजायै लाइमोनफोरनो दा अब्ला देग्लाय बोसोराव जायफोर बिथांमोना मोनबाय बिथांमोनाथ' फैगोन बोसोराव मोनला खोमा फैगोन बोसोराव आरो बेलेग मानसिफ्रा मोनलायसिगोन दा बेखौ नोंथांमोना एसे दैज' हमलायबानो जाबाय एसे नेलायबानो जाबाय अब्लासो जों मिथिगोन बिथांमोना रादाय होनायखौ माबादि मावफुङो दा बिनिफ्राय बैसोगोरा बेजों लोगोसेनो बेंगुरा सुबुंफोरनो बिथांमोना बोसोरसेयाव 10 कोटि बिथांमोना राङारि अनसुंथाइ होनायनि थाखाय बाजेटखौ लाखादों नोंथांमोना बेखौथ' मिथिखादों रादायावबो बिथांमोना बेखौ होनानै दोनदों दा बेनिखायनो बिथांमोना बैसोगोरा आरो बेंगुरा सुबुंफोरनो सासेयाव 10,000 करि होयोना 15,000 करि होयोना 20,000 करि होयो नोंथांमोना गाबोन चेकखौ मोननो हासिगोन सोरबा मोनगोन गाबोन बाखिखिनिया उनाव मोनगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना 10,000सो फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एसेबां बुरजा मोनगोनखौबो नोंथांमोना एक्सपेक्ट खालामनो नाङा माने लानो नाङा बिराद बुरजा फैसा मोनगोन होननानै बेबादि नोंथांमोना आसा खालामनो नाङा 10,000सो नोंथांमोना फैसा मोननो हागोन बैसोगोरा बेंगुरा सुबुंफोरा नोंथांमोनखौ सानना लाबानो जाबाय बैसोगोरा आरो बेंगुरा सुबुंफोरा 10,000सो फैसा मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय आइजोफोर नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोराबो नोंथांमोना 20,000सो फैसा मोनगोनखौ आसाखौ लादो नोंथांमोना ओरैनो 20,000 होगोन बेबादिथ' बिथांमोना रादायखौ होदोंमोन बायदि आं गोसोआव दङ इलेक्सननि समाव बिथांमोना बे रादायखौ होदोंमोन बायदि आं गोसोआव दङ दा बिनिखायनो बिथांमोना डाइरेक्ट नैबे 20,000 फैसाखौ होआबाबो 10,000 बेबादि होगोननोबो हागौ खोमा दा जिखियानो जाया मानो गाबोन जों बेखौ मिथिना मोनजोबसिगोन जायखिजाया गाबोन नैबे खामानिखौ मावफुंजेनसिगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाथ' मोनगोन नोंथांमोना निसय नेनानै थाबानो जाबाय मोनसे समाजाव गासै 833 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना फैसा होगोन ना दा बेनिखायनो जोंनि नैबे बिटिसिआव दायो 40टा समष्टि दं दा बेनिखायनो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा नैबे 10,000 जा 20,000 जा बे फैसाखौ मोननो थांगासिनो दं गाबोन नोंथांमोना दैज' खालामनानै थाबानो जाबाय एप्लाइखौथ' आं मिथिखादों गोबाङानो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा एप्लाइथ' खालामदों नाथायबा सोर सेलेक्ट जाखो बिसोर दाना बाथ्राया दा बिनिफ्राय गोरिब न'खरनो बिथांमोना फैसा होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन माने राङारि अनसुंथाइ होनायनि रादाय होदोंमोन जेनेबा गोरिब न'खरनि माने गोरिब न'खर जेनेबा उन गोग्लैसोनाय न'खरफोरनो बिथांमोना राङारि थि खालामनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नालाय बे रादायखौबो बिथांमोना दाय मावफुंनो थाखाय माबा थांखिखौ लादों जेनेबा गोरिब न'खरफोरनो बिथांमोना राङारि अनसुंथाइ होगोनखौ बिथांमोना बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो गाबोन बिथांमोना बेसेबांसो हाजार फैसा होयो बेखौ जों गाबोन मिथिगोन बोरै एप्लाइ खालामनायनि जायाखै बेफोरनि बागैथ' मोजां मिथियाखै जानो हागौ खोमा प्राइमारि लेभेलफ्राव गावसिनि मानसिफ्रा सेलेक्ट खालामनाय एबा बायदिसिना डकुमेन्टस लांफैनाय बायदिसिना चेक बानायखादोंबो जानो हागौ चेकखौ बिनिफ्राय सोरनो होथावा बेखौ बिथांमोना गाबोननिफ्राय राननानै होनो हागौ बादि आरो आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय एक्जेक्टलिथ' आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंनो हानाय जानाय नंला बेसेबां हाजारसो नोंथांमोननिसिम फैसाखौ होगोन नाथायबा नोंथांमोननिसिम बेखौ बिथांमोना रादायखौ होदों जे गाबोननिफ्राय नोंथांमोननिसिम राङारि अनसुंथाइखौ होगोन होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोननांगौ जैगथा दङ नोंथांमोनाथ' थारैनो मोनखानांगोनखा दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय गाबोननिफ्रायसो बिथांमोना नैबे रादाय होनायखौ मावफुंनो थाखाय थांखिखौ लादों दा बेनिखायनो गाबोन समफोर बिनि उनाव नोंथांमोना मोनलांबाय थागोनखौ बिथांमोना बुंदों आरो दा नोंथांमोना बयबो नेलायदो नोंथांमोना सोर मोननो हायो गाबोन फैसा मोनखांनायनि उनाव नैबे 2 लाखआनो जा राङारि अनसुंथायानो जा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसायानो जा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय आरोबाव आं नोंथांमोननिसिम गाबोन मोजाङै बिजिरनानै भिडिअखौ लाबोगोन दे
गाबोन बिथांमोना आरोबाव मा बाथ्राखौ बुङो आं नोंथांमोननिसिम बेनि सायाव गाबोन भिडिअखौ लाबावगोन दायो आं नोंथांमोननिसिम मात्र बेखौल' बुंहरनाय जाबाय आरो जेनेबा गाबोननिफ्राय बिथांमोना मावफुंसिगोनखौ बिटिसि जोंहा गाबोन गोरोबथा सान नालाय दा बेनिखायनो गाबोननिफ्राय बिथांमोना मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय दा बेखौ नोंथांमोना दायो बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना सोर मोननो थांगासिनो दं दायो एसेबाबोथ' सुलु मोनखाबाय जानांगौ खबर नोंथांमोना मोनखाबाय जानांगौ जायफोर नोंथांमोना क'क्राझारनि चिरांनि नोंथांमोना गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरलायबानो जाबाय सोर नोंथांमोना फैसा मोननो थांगासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारनिफ्राय दा बेखौ आङो नोंथांमोनखौ माने भिडिअखौ मोगसाव कमेन्ट खालामना खोन्थाहरनो थाखाय खावलायनाय थाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना गासैबो माबाफोर सोंनांगौ दङबा बेनि बागैबो नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन भिडिअआ एसे लावबायानोसै